थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव भारत सरकार, आसाम सरकार आरो बर'फोरनि सोमावसारारि हान्जाफोरजों जथायै मावफुंनानै होजानाय बिटिआर गोरोबथा, बे गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोर आरो 125थि जिथु सोदांनाय आयेन 2019 लोगोसे आर्टिकेल 208 बेखौ मावफुंनांगौनि थाखाय एबा फैबाय थानाय गोजां बोथोरनि जितु पार्लियामेन्ट सेसन बेयाव पास खालामनांगौनि थाखाय एबसुनि सोमावसारनाय दिल्लीनि जन्तर मन्तराव साननैनि हाबाफारिजों बिथांमोना जे हाबाफारि लादोंमोन आरो बे हाबाफारिया दिनै नैथि सानाव आगान होबाय। बे नैथि सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावबो दिल्लीनि जन्तर मन्तराव दिनै फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय बेयाव मोनसे सोमावसारनाय हाबाफारिया बेयाव मावफुंजानो थांगासिनो दं आरो बेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों बेयाव मिरु एबसुनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरजों लोगोसे बेयाव गुबुन गुबुन दखरा आफादफोरनिफ्राय बाहागो लानो फैनाय साफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिहेतु मावथिफोर बिथांमोना बेयाव सोमावसारनायाव बाहागो लानो थाखाय साननैसिमहालागै बेयाव दंफैयो आरो बे समाव जों नुनो मोन्दों जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो जिहेतु दैदेनगिरिफ्रा बे जिहेतु सोमावसारनाय हाबाफारि बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लानानै बे हाबाफारिखौ दैदेननो थाखाय बेयाव साखाफारा जानानै दङ। जिहेतु 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिहेतु बिटिआर गोजोन गोरोबथा, बे गोजोन गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोर जिहेतु 5 बोसोर बारलांनायनि उनावबो मावफुंजायाखै आरो बेजों लोगोसेनो 6थि फारिलाइ गावखुंथायारि हायुंनि थाखाय जिहेतु 125थि सोदांनाय आयेन 2019खौ मावफुंनांगौ आरो आर्टिकेल जिहेतु संबिजिरनि आर्टिकेल 280 बेखौ थाबैनो फैबाय थानाय गोजां बोथोरनि जिहेतु पार्लियामेन्ट सेसन बेयाव मावफुंनांगौनि दारै दुलाराय बर' फरायसा आफादा भारत सरकारनिसिम दाबि दैखांनानै बेयाव सोमावसारनाय हाबाफारिखौ मावफुंनो बेयाव साखाफारा दङ आरो जोंजों लोगोसे दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथां कनिन्द्र बसुमतारी बिथांनिफ्राय जोङो जिहेतु जानो गोनां हाबाफारि बे हाबाफारि सोमोन्दै सुंद'यै मिथिना लानि माबोरैहाय जिहेतु खुंजानो थांगासिनो दं सार दिनै जिहेतु दरना हाबाफारि। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा हादरनिनो राजधानी गोदान दिल्लीयाव मैयानिफ्राय जोङो साननैनि हाबाफारिजों जोङो बेवहाय हाबाफारि जोङो लाफैनाय जादों। मैया जायनाखि 125 माने कन्स्टिटिउन्सि एमेन्डमेन्ट लोगोसेयै जायनाखि बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय नेशनेल लेभेलनि मोनसे सेमिनार मैया जालांबाय सेथि साननि हाबाफारि हिसाबै आरो दिनै नैथि साननि हाबाफारि हिसाबै दिनै जोङो धरना बा डेमनस्ट्रेसन हाबाफारि बे जन्तर मन्तराव जोङो लाखिदों। बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो भारत सरकारनिसिम बेखौनो दाबि दैखांनो नागिरदों जे 2020 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफाद UPPO आरो NDFB भारत सरकार आरो आसाम सरकार जेनाखि मोनसे गोरोबथा जालांदों बे गोरोबथाखौ आबुङै मावफुंनांगौनि थाखाय आरो माने मावफुंनायनि गेजेरजों जे जोंनि थाखानाय सिक्स-शेड्युल बेखौ माने गोख्रों खालामनांगौनि थाखाय लोगोसे 125 कन्स्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट आरो आर्टिकेल 280 जेनाखि मोनसे एमेन्डमेन्टनि गेजेरजों जे जोंनि थाखानाय सिक्स-शेड्युल बेखौ मर पावार खालामनाय, मर डिपार्टमेन्ट खालामनाय, एरिया एक्सटेनसन खालामनाय बा कार्बि आंलंनि बर'फोरखौ माने हाजोआरि ST खालामनाय बा BKWACखौ माने फुल फ्लेजेड मोनसे काउन्सिल खालामनाय बा गुबुन गुबुन दाबिफोरखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सिगनेटरि अर्गेनाइजेसननि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनाय आरो गुबुन गुबुन काउन्सिलनि दैदेनगिरि बा इलेक्टेड रिप्रेजेन्टेटिभ बिथांमोननि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायनि गेजेरजों बे जन्तर मन्तराव जोङो दिनै धरना जेनाखि हाबाफारि जोङो बेखौ लानाय जादों। बेनि गेजेरजों भारत सरकारखौ जोङो मिथिहोनो नागिरदों जेन भारत सरकारा फैबाय थानाय उइन्टार सेसननि गेजेरजों जेनाखि बे बिलखौ लाबोनानै जेनाखि मोनसे जोंनि आबुं मावफुंनाय बेखौ खालामना होयो बेखौ जों दाबि दैखांनो खालामदों। ससियेल मिडियायाव माखासे सावरायनायखौ नुदों जिहेतु एबसुआ थांनाय 5 बोसोराव बेफोर सोमावसारनाय हाबाफारिफोरखौ लायाखै दिनैसो मानो जागायदों होननानै गोबां सुबुंफोरा सावरायनायखौ एबा राजखान्थियारि गाब फोननायखौ जों नुनो मोनो। थांनाय बोसोरबायाव जोङो बेखौ मावफुंनांगौनि थाखाय मिडियानि गेजेरजों जोङो गोबां जोङो बुंदों आरो बेखौ जोङो सावरायनाय बा बेखौ जोङो लोगो हमनायनि गेजेरजों भारत सरकार आसाम सरकारखौ जोङो नारसिननाय जादों। बे हिसाबै जे थांनाय माने बोसोरबानि गेजेरावबो जोङो गुबुन गुबुन रोखोमनि माखासे डेम'क्रेटिक माखासे माने जेनाखि हाबाफारिफोरखौ जोङो लानाय जादों। जायफोर नुवाखै बिथांमोना दिनैनि हाबाफारिखौबो नुनाय नङा आरो जायफोरनि नेगेटिभ बिथांमोना जोंनि पजिटिभ मोनसेखौबो नुनाय नङा आरो बिथांमोननि बुंनाय आरो नोजोरखौ लानानै जोंहा खर' सानो गोनां गैया होनना जों सानो। जुदि उइन्टार सेसनाव बेयो जुदि फुलफिल जायाबा मा खालामा बेखौ जोङो सिन्था खालामगोन जोंनि आफादनि गेजेराव रायजो राजाखौ लानानै जोङो सावरायनायनि गेजेरजों बिनि नेक्स्ट स्टेपखौ जोङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों फोरमायगोन। नंगौ बे समाव जिहेतु दिल्लीनि जन्तर मन्तर धरना हाबाफारि एबसुनि जिहेतु बिटिआर गोरोबथानि जिहेतु आद्रा थानाय दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय जिहेतु धरना हाबाफारि बे हाबाफारियाव जोंनि एबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारीया माखासे बाथ्रा बुंथिना